थिखादारा मा मिथिगौ बिटिआर सुक्तिनि सोमोन्दैलाय थिखादारसो बियो जेबो मिथिया बियो बेसेबां थिखा मोनगोन मोना बेखौसो सानो बियो थिखादार बुंनायखौ सोङोबा आङो फिननाय होगोन सोरबा कन्ट्रेक्टर थिखादारा बुंनायनि सायाव आं फिननाय जेबो होआ बिहा सोरबा जोंनि इपिपिएलनि थिखादारा फिननाय होगोन बियो बिपिएफनि थिखादार बिहा गोबां बिलनि लायबिलिटि दं सानाव बिथाङा बिपिएफजों ओंखारो हराव जोंनाव इपिपिएलआव गावनि बिलखौ बिखोमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि इपिपिएल हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन दैमारिया जिहेतु सानाव जोंनि इपिपिएलनि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा इपिपिएलआव बिल बिखोमा फैयो बेथ' बोरै जानो कन्ट्रेक्टरजोंसो रायलायगोन ना जोंथ' लिडारजोंसो रायलायगोन सोरबा लिडार बुंनायखौ सोङोबा आङो फिननाय होगोन सोरबा कन्ट्रेक्टर थिखादारा बुंनायनि सायाव आं फिननाय जेबो होआ बिहा सोरबा जोंनि इपिपिएलनि थिखादारा फिननाय होगोन बियो बिपिएफनि थिखादार बिहा गोबां बिलनि लायबिलिटि दं सानाव बिथाङा बिपिएफजों ओंखारो हराव जोंनाव इपिपिएलआव गावनि बिलखौ बिखोमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि इपिपिएल हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय जिहेतु गोबां लायबिलिटि गालांबाय 3,200 कौटि लायबिलिटि गालांबाय सिगांनि हाग्रामा सरकारा दिनै जों बेखौ बोसोरनैयावनो होजोबनाया सम्भब नङा थेवबो गोबां होनाय जाबाय प्राय 1800 कौटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि इपिपिएलनि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा इपिपिएलआव बिल बिखोमा फैयो बेथ' बोरै जानो ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि इपिपिएलनि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन थिखादारा मा मिथिगौ बिटिआर सुक्तिनि सोमोन्दैलाय थिखादारसो बियो जेबो मिथिया बियो बेसेबां थिखा मोनगोन मोना बेखौसो सानो बियो बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंनि बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायबाय बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंहा बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों जे बर' रावा दिनै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि बर'फ्रा एसेमब्लियाव बर' रावजों जे बुंनो मोननाय जाबाय आसाम एसेमब्लियाव नोंथांमोना थांबा नुगोन बर' रावजों दा लिरनाय दंजोबसै आसाम एसेमब्लियाव बेफोरखौ बिथाङा मा मिथिनो आरो गोबां बाथ्रा बे सुक्तिनि गेजेरजोंनो जादों दिनैहाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बिश्वनाथ सनितपुरनि जे बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननो हादों रोजा न'खरफ्रा हानि पाट्टा मोननो हादों बेखौ बे थिखादारा मा मिथिनो गथिखे थिखादारनि सोंनायनि फिननायखौ आं होआ सोरबा बिपिएफनि लिडारा माबा सोंदोंबा आं फिननाय होगोन।